Kini-kini men. Hello guys, welcome back to my channel and happy Kati Puja. So दायो जों थाइगिर फिथाइ हाननो फैदों। ओमफ्राय बेयावनो गामिनि सानैसो गथ'फोर हानबाय थादोंमोन। गाखोबाय थादोंमोन बिफाङाव बिसोरखौनो हाननोसै आरोना। आंथ' दंफाङाव गाखोनो बिराद गिनाय मोनो। बेखायनो बिसोरखौनो हाननो होनसै आरो। स' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। गाखो मोजां मोजांखौ माबा खालामदों मिथिबाय? से एम्फौ जानायखौ माबा खालामनाङा हाननाङा। 40 राहुल माहालाय मानसिया नुवाखैनो माथो आङो। गोलैगोन आरो बिजुआव थांनाङा। मोजां नायना हरखा मिथिबाय? आं नोंखौ भिडिअ खालामबाय थादोंना, नोंखौ आं गाबोन भिडिअ खिथिगोन। साहा लोंहोगोन आरो दा कर'ना हटेलाव मोना ओंखारबोदो। बैलाय बान्दरा थाइगिर हानगासिनो। हेल' महरलाय राहुल सानना दे खोथा जाबाय गोदोर दोनना गैया लखब बारा नाङालै एरदों गोदोर फिसा गोदोर आंनिखौ गोदोरखौ सिङाव लालै। दे हिसाब खालामना बाथो गोदोर सोदो नांगोननो एरनांगोन। आलारि बाथि फोजोंनो मोजां जागोन। नांगौ नालाय आरो सोनालै देरदोंलै इथिंबो देरदों। दे मिथिसु सा लोंनो मोननाय नङा माथोलै। ओमफ्राय नोंसानाव राहुल काना सानसुमा सा लोंनो होनांगौलै बुंनांगौमोन बुङाखै? जबायनो माला जबाथाय हा नै मनासे जाखाबाय आंनि। बिसोरना नुबाय फागादों खाना लाबावदोसो। जल्दी करो और कितना चाहिए? ज्यादा बीजू में मत जाओ रे, गिलीबा करेगा। राहुल ज्यादा बीजू में मत जाओ, गिलेबा करेगा। बिजिबाय हेर दोङो मोजां मिथिंगायासो नै गोदोर गोथां जि मोजां। गाहायावनो गोजौ थांनो दरखारानो गैया। बिदिनो जि साफा स्लेम बजार थांनांगोन आं। मोजां लाबाय हट बेले फन जि लाखाबायना नोंसोरो दे माबा बुं मिथिं खुलुमबाय बुं।
खुलुमबाय काति फोरबोनि काति फोरबोनि नोंसोरखौ बरायनाय थाबाय नैलाय गाखोग्राया तामां गाखोबाय दा सा लोंनो होगोन ना नोंखो टेनसन लानाङा दा दुइथाम जाहोनांगोन ने मात्र सयथा नांगोन दुइथामा माथो नों थानो हानाय नङा टेनसन लानाङा माला बिदि आलायना लाबाय न'खौ बिसोरो रखम बियो खिथु सागोन दख' बियो सोर ड्राइभारलाय ड्राइभार नोङो ज'नानै फेन्दावला जखादो बेयावनो नों थिखांलाय इखो थिखांलाय ज' मोजां जना ला ओमफ्राय इयाव ला मिथिङा बिजौ ज'दो इयाव थारनाङा दे साबि खिलायनाङा दे इयाव हम सायाव हम दा जों हानबाय न'आव थांसै हानना लाखाबाय गासिबो मानसि जागोनथ' रे मोजां नांलै थांनानै थांदो दा फन खालामगोन आं दायो जों नाव थांसै दुगैनोसै ओमफ्राय जोंनि उइकलि मार्केटाव थांसै एसे दिनै माबानि साटारडेआव उइकलि मार्केट दं थांसै ओमफ्राय नोंथांमोनखौ दा मोनायाव लोगो मोनसिगोन आलारि बाथि फोजोंनायाव नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे बोरै नाङो मोजां नांबालाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो
Orbahelai, orba kelai na, orjobe ne, na, kina do, orang tos lain deh, ini horor, ini sana ini apa, sabza kemana, do, aliale. Ay, kena gitu roto. Nah. Sure. Ay, ali kena tu. Orang itu tunu. Buat belang basah. Nih, ini kegera, homlai, egarai kegera mama, bodoh kegera, itu tamu siapa? Benfai ke buana. Kau kan. Ada, nah bantuan. Yadin nah kru, manun masa bay, nunga yadin kru, bini no fuzeng. Oh, kili kena rating sih yadin nah geser yadin, thali kemai makam lagi. Jangan deh, tangan. Pung halagi sumber. Coba. Bye.
गाज्रि जानो दावदैसो गैया कै घर हाबबाय नोंसोरलाय आंखौ लांफाया बुजानो फैदो खुरा खुरि लाहानाव आदै मादै लाहानाव बुजानो फैदो बेलाय आरो जुलि लगाय पारम लागिसे कट दिनै मोनाव खामगोन दे खामबाय था